खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि गोबां बिबान लानानै हाबा मावबोनाय जिथेन बर'नि दिनै बान्द्रा सार एबा सारादु खुंनाय जायो। जिथेन बर'आ हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गोख्रों आरो सांग्रां बिबान लानानै खामानि मावबोनाय गामि आरो समाज फोसाबनायनि फारसे गोख्रों हाबा मावबोनाय लोगोसे मोनसे समनि सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिबान लाना गोबां हाबा मावबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि जिथेन बर'आ थांनाय 2025 मायथाइनि 21 आगस्ट खालारखालि फुंबिलिनि 2 रिंगायाव हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जायो। बिनिनो दिनै बान्द्रा सार एबा सारादुखौ गावनि आंगो गामि 3 नं नावखाता गामियाव खुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनगिरि महरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारिया बाहागो लानानै बावजेननानै होयो। बे हाबाफारियाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिजों लोगोसे ULDC आरो जनायगुदि एक्स BLT वेलफेयार ससाइटि सारेन्डार NDFB सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद सिमेन्ट दखरा एबसु सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुम आरो रायजो राजाफ्रा बाहागो लानानै बिबार बावनाय हाबाफारिखौ जाफुंसार होयो। दिनै नावकाता गामिनि रुंसारि जितेन बर' मानगोनां बिथांनि जि बान्द्रा आसार बे बान्द्रा आसाराव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंजों नांफानानै थानाय जोंनि माहारियारि आफादफोरा बेवहाय बिथांनि जि बान्द्रा आसार बे बान्द्रा आसाराव बाहागो लाफैदों। दा बिथाङा सासे जोंनि राफोद मावथिमोन जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो आंनि मिन्थिनायाव जे बिथाङा जोंनि सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दा महनपुर जि इउनिट होननाय मोनसे जोंनि खोन्दो आफाद बर' फरायसा आफादा जिहेतु इउनिट एबसु दादोंमोन। दा बिनिबो बिथाङा सासे राफोद मावथिमोन एबा आफादगिरिमोन बिथाङा। बिनि उनाव बिथाङा गोबाव सम जे नावकाता हालामावनो मोनसे गजेन स्वर्गियारि GS भेन्सार एमइ स्कुल जिहेतु मोनसे गंसे खुलिदोंमोन। दा बेवहायबो बिथाङा गाव गोबां सम सेक्रिफाइस खालामनानै जे जोंनि गथ' गथायफोरखौ जे मोजां लामाजों लाबोनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। बिनि उनाव बिथाङा बे फरायसालिनिफ्राय ओंखारनानै जे मा होनो जोंनि जे मिसामारा गाव पन्सायतनिबो बे सासे 4 नं वार्डनि सासे सोद्रोमा जादों बिथाङा। बे 5 बोसोर जि सोद्रोमा जानाय समाव बिथाङा नावकाता हालामनि जौगानायनि थाखाय बा बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। बिनि उनाव फैयै फैयै बिथाङा मोनसे समाव सन्मिलित गणशक्ति अखम दा बे अखम दलनिबो बिथाङा मा होनो आबादारि जि माने बिथिं दङ बे आबादारि बिफाननिबो बिथाङा सासे गोख्रों मावथिमोन बिबानगिरिमोन। बिनि उनाव जिहेतु जोंनि गेजेराव GNSM होननाय गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्च मोनसे आफाद जिहेतु बे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव जनाय जिल्लायावबो बेखौ दानाय जादोंमोन। बेनिबो बिथाङा सासे राफोद मावथिमोन। बेनि उनाव जे 2014 मायथाइयाव जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जेब्ला जोनोम जाबाय बे जोनोम जानाय लोगो लोगो बिथाङाबो जोंनि सासे राफोद मावथिमोन जिल्ला आफादनि सासे राफोद मावथिमोन। बेनि उनाव गोबां सम बे हारिनि थाखाय खामानि मावबोनानै थांनाय 2025 मायथाइनि 2025 मायथाइयाव बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थाङो। बे समाव बिथाङा जोंनि सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे निष्ठाबान सासे कर्मिमोन मावथिमोन। जोङो दिनै दुखु फोरमायनांगोन बे बिथांनि जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानाया जोंनि ओनसोलनि जोंनि हारिनि आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि सुख'हायै मोनसे खहा जाबाय। बे खहाखौ जोङो सुख'नो हानाय नङा। जों आसा खालामदों बिथाङा सोरगोआव थानानै जाहाथे जोंखौ जे जोंनि हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय आरो न'खरनि गासै बाहाय बाहागि बिदा फंबाय गावनि गथ' गथायफोरखौ बिसिखौ जाहाथे सोरगोआव थानानै अरायसम मोजां खामानि मावलांनो थाखाय हारिनि खामानि मावलांनो थाखाय गावनि असे आंगो फिसाफोरखौ बिदा फंबायफोरखौ जाहाथे बोर सारस्रियो जों बेखौ आसा खालामगोन आरो जों आर'ज गाबगोन बिथांनि सेराव जाहाथे बिथाङा सोरगोआव थानानै अराय जोंनि खामानि मावबोनाय बा खामानि मावनो लानाय माखासे थांखि नोजोरफोरखौ जाहाथे जाफुंनायाव सोरगोआव थानानै नायहरो जों बेखौ बे समाव बिथांनि सेराव जोङो खर' गंग्लायै आर'ज खालामो।